Hello friends, बरायबाय बड'ज इनफो अफिशियल YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजाङै दङ। दा बिग आपडेट एग्जामनि बागै ADRE 2.0 बेनिफ्राय आसाम पुलिस ड्राइभारनि सायाव A to Z सिलेक्शन प्रसेस माबोरैहाय एग्जाम पास जागोन, फिजिकल टेस्ट जागोन, बेनिफ्राय स्किल टेस्ट दङ। दा एग्जाम आरो एडमिटनि सायाव डिसकास खालामगोन जोबनायथिंहाय, बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो जाय नोंथांमोना बड'ज इनफो YouTube चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामनानै ला। जेब्लायबो गभर्नमेन्ट साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि स्किम लननि सायाव नोंथांमोना बर' रावजोंहाय आपडेट मोनबाय थानो हागोन। स' बिदिब्ला गोबाव खालामथारला जों थांसै डाइरेक्ट अफिशियेल वेबसाइटआव ADREआव। दा जोङो अफिशियेल वेबसाइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जों डाइरेक्ट अफिशियेल नटिसखौ नायगोन। लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव, नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय। एडमिट बेयावनो नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन आरो माब्ला मोनगोन होनोब्ला स' बेखौहाय चिफ मिनिस्टारा फोसावदों जे ADRE एग्जामा ग्रेड 3 जा ग्रेड 4 जा नोंथांमोना आगस्ट सेप्तेम्बराव जासिगोन। बेखायनो बयबो नोंथांमोना साखाफारानो जाबाय जायफ्रानोखि दासिमबो मोजाङै प्रेक्टिस खालामाखै एबा नोंथांमोना मोजाङै नायाखै। 7600 भेकेन्सिस ग्रेड 3 आव दङ आरो ड्राइभार पस्टआ जेब्लायबो ग्रेड 3 आव गोग्लैगोन आरो स्केल फीआ सेम टू सेम नोंथांमोना मोनगोन। जेरैहाय जुनियर एसिस्टेन्ट जा क्लार्कआव जा जि मोनो बेनो सेम। दा माखासे केटेगरि रानदों, जायनोखि डिग्री फार्स्ट नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेट गैया बेयाव नोंथांमोना 4055 नि आन्डारावनो एप्लाइखौ खालामनांदोंमोन आरो बेयावनो साख्रि मोनगोन। एन्ड आरो जायफ्रा डिग्री फार्स्ट नोंथांमोना माने गुबुन गुबुन डिप्ल'मा दङ बेयाव सेम टू सेम पस्ट दङ, बेयावसो नोंथांमोना माने आनजादखौ होनानै टटेलि डिग्री गोनां आरो लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट गोनां आरो गैयै बेयाव 4050 दङ। स' बेनिफ्राय HS पास जायनोखि दङ नोंथांमोना बेयाव 3127 प्लास आर्ट्स साइन्सनि बेयाव टटेल 3127 पस्टआ दङमोन। देन बेनिफ्राय नोंथांमोना नैबे जायनाखि डिग्री फार्स्ट गाहायनि पस्टआव नोंथांमोना इलिजिबल बा एप्लाइ खालामजोबनो हायो, जेबो नङा। देन फैबाय केटेगरि 3 आव, बेनो जाबाय मोस्ट इम्पर्टेन्ट आपडेटआ बेनो ड्राइभार आरो LMB लाइसेन्स गोनांफोरा 418 भेकेन्सि दङ। माने खोथाया जाहैबाय मिनिमाम 10 पासआनो ड्राइभार पस्टआव ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हायो, प्लास HS जा एबा नोंथांमोना डिग्री जा लाइसेन्स दंबानो बे पस्टआव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हादोंमोन। बे जाबाय ADRE नि माखासे प्रसेसनि सायाव। स' बेनिफ्राय भेकेन्सिया फाइनाल नङा, बियो एसे बारायनोबो हागौ, समजों लोगोसे थांनाय बाराव बारायदों आरो खमायदोंमोन, नाथाय देग्लाय बारायनायनि चान्सआ दङमोन। देन बेनिफ्राय फैबाय जे स्किल टेस्टआ माबायदि जागोन, नोंथांमोननिया एग्जामा बोरै जागोन। स' बेनिफ्राय ADRE एग्जामा आगस्ट सेप्तेम्बराव जागोन आरो बे एग्जामा ड्राइभार पस्टआ एक्सट्रा जायो 150 मार्क्सनि एग्जाम जागोन। मोनसे आबानो 1.5 मोनगोन, गासै 100टा कुइसन थागोन, 150 मार्क्सनि एग्जाम जागोन जेराव नेगेटिभ मार्किंबो गैया आरो बे एग्जामा केटेगरि 3 आव गोग्लैगोन। नोंथांमोना एक्सट्रा सानडेआवहाय एग्जाम कन्डाक्ट खालामगोन ADREआ एबा सेबाया। स' बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव टटेलि एग्जाम पास खालामखांबासो नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव लांगोन। दा स्किल टेस्टआव लांनो बोरै लांगोन जों बेखौ नायगोन। हमना ला जेब्ला नोंथांमोना एग्जाम पास जाबाय, डकुमेन्ट भेरिफिकेसन जागोन, गासैबो अरिजिनेलखौ नायगोन एन्ड बेनिफ्राय गासैबो जुदि अके बा स' नोंथांमोनखौहाय स्किल टेस्टआव एलाउ खालामगोन। बेखायनो स्किल टेस्टआव जों बोरै माने माबादि जागोन बेखौ जों नायोबा बलेर' नोंथांमोना सालायनांगोन। स्किल टेस्टआव थांनाय बाराव बलेर'खौ सालायहोदोंमोन ADRE नि आन्डारावहाय। दा बेखायनो जायफ्रानोखि मोजाङै सालायखायो नोंथांमोना टेनसन गैया, माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनखौ फल' खालामनांगोन, ट्राफिक रुल्सजों थांनांगोन बै समावहाय। दा माबायदि स्किल टेस्ट लायो जों बेखौ नायगोन। दा बेखायनो जों आसाम पुलिसनियाव थांनांगोन, मानोना आसाम पुलिसाव ड्राइभार भेकेन्सि दङमोन 654 भेकेन्सिस। दा बेखायनो बिथांमोननिया स्किल टेस्टआ बोरै जायो, सेम टू सेम जायो। बेखायनो जों बेखौ नायग्रोनोबा SLRC नि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बे पस्टआ 654 आरो बेनि रिलिया कम्बाइन रिलि जागोन, कनस्टेबलजों जाफाजोबगोन। बेनो जाबाय ABUB APRO आरो बे जागोन। दा फिजिकेल टेस्टआ जागोन नोंथांमोननिया जुलाइआव, मानोना सिएम बिथाङाहाय गासैबो एनाउन्स खालामखागासिनो दङ। दा बेखायनो जुलाइआव नोंथांमोना रेडि जादो। दा STP पस्टआव 65 भेकेन्सिस दङ आरो अभारअल नोंथांमोननिया 654 भेकेन्सिस दङ ड्राइभार पस्टआव। स' बेनिफ्राय बेयाव नोंथांमोना साख्रि लानोबा फार्स्टआवनो मा जागोन, फिजिकेल टेस्ट कम्बाइन जागोन। नोंथांमोना जि डिस्ट्रिक्टआव होयो बेयावनो जाहैसिगोन एन्ड बेयाव पास जाबासो नोंथांमोनखौ मा खालामगोन, बेनो जाबाय ड्राइभिं टेस्ट। दा आसाम पुलिसनि ड्राइभिं टेस्टआ लं प्रसेस, नाथाय ADRE ना माखासे सर्ट प्रसेस। फार्स्टआव एग्जाम, बेनिफ्राय डाइरेक्ट ड्राइभिं टेस्ट। नाथाय आसाम पुलिसना फार्स्टआव फिजिकेल दं नालाय, बेखायनो हाइटआ 160.02 जोंनि STPआ जाहैनांगोन आरो चेस्टआ नायोबा 80 सेन्टिमिटार, एक्सपेन्ड खालामबा 85 जाथारनांगोन। बेयाव अकेबासो नोंखौहाय फिजिकेल टेस्टआव एलाउ खालामगोन, माने रानिंआवहाय। स' रानिंआव 30 to 100 मिटार्स दङ, बेनिफ्राय लं जाम्प दङ, गासै 40 मार्क्स दङ फिजिकेल टेस्टआव। दा जेब्ला फिजिकेल टेस्टआ पास जाबाय, बेनिफ्राय लोगो लोगो मा खालामगोन, नेक्स्ट लेभेलाव नेक्स्ट प्रसेसआव स्टेपआ जाहैबाय नोंथांमोननि 10 मार्क्सनि बेयाव स्किल टेस्ट लानाय जागोन। स्किल टेस्टआव आउट अफ 10आव 5 मोनथारनांगोन, होमबासो पास जागोन। आरो बेयाव 1:10 माने मोनसे पस्टआव 10 जनखौहाय टेस्ट लानाय जागोन आरो बेयाव पास जाबाथाय मा खालामगोन, बेनो जाबाय नोंथांमोननिया बेनो जाबाय माखासे एग्जाम प्रसेसआव थांनांसिगोन। दा एग्जामाव थांनोनो फार्स्टआव नोंथांमोनानो मेक्सिमाम मार्क्सआ 10 मार्क्सनि ड्राइभिं टेस्ट दङ। बेयाव गियार चेन्जिं खालामनाय, लाइट ट्रान्सपर्ट भेहिकेल, बेफोरबायदि माखासे
लोगोसे नोंथांमोननि पार्किं खालामनाय बेयाव गोबां रोखोमनि आर्टिकल्स दङ बेखौ नायबानो जाबाय स' बेखौ जाहाथे मोजाङै नायनानै स्क्रिनशट खालामना लायो 10 नि गेजेराव नाम्बार 5 मोनथारनांगोन होमबासो नोङो क्वालिफाइड जागोन नङाबा जानाय नङा स' बेखौ स्क्रिनशट खालामना लादो ADRE नाबो सेम टु सेम बेयाव स्किल टेस्टआ जायो आरो बलेर' बेहाय माने सालायनो होनाय जायो थांनाय बाराव बलेर'खौ सालायदोंमोन आरो जेब्ला स्किल टेस्ट पास जाबाय नेक्स्ट लेभेलाव 1:5 एग्जामनि थाखाय लांसिगोनलाय बेनो जाबाय मोनसे पस्टआव साबा बासिसिगोनलाय आरो बे एग्जामा गासै 100 कुइसन थागोन 50 मार्क्सनि एग्जाम जागोन क्लास 9 10 11नि कुइसन थागोन नेगेटिभ गैया साबजेक्ट दङ बेखौ स्क्रिनशट खालामना लादो आरो इंलिश बड' एसामिसजों नोंथांमोना गोसोबादि आनसार होनो हागोन प्लास NCC दङबा बेयाव एक्सट्रा नाम्बार दङ नोंथांमोननिया ड्राइभार पस्टआव नाथाय कनस्टेबलाव गैया दा बेवहायनो NCC लादों स' बेखायनो NCC आव नोंथांमोना मोजां दङबा चान्ससे एन्ड लास्ट प्रसेस जाबाय भाइभा टेस्ट दङ भाइभा टेस्टआव 5 मार्क्स दङ बेयाव स' नोंथांमोना जाहाथे 1:2 लांनाय जागोन दा बिनिफ्राय अभारअल 110 नि सिलेक्सन प्रसेस दङ ड्राइभार पस्ट आसाम पुलिसाव दा बेनोमोन आसाम पुलिसाव जायफ्रानोखि नोंथांमोना ADRE आव साख्रि माने नेगासिनो दङ ड्राइभार पस्टआव दा बेबायदि आरो जे नोंथांमोननिया जुलाइआव फिजिकेल टेस्ट जागोन आसाम पुलिसना आरो ADRE ना आगस्ट सेप्तेम्बराव जासिगोन बेखायनो जुननि लास्ट उइकआव हमना ला जुलाइआव नोंथांमोना एडमिट मोननायनि चान्सआ दङ आसाम पुलिस एबा ADRE आव दा बेनोमोन नोंथांमोना डिटेल्सखौ मोनबाय जायनाखि ड्राइभार पस्टआव गोबां भिडिअ नेगासिनो दंमोन दा फाइनालि भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय बड'जिप इनफो इउटुब चेनेलाव